दुलाराय बर' फरायसा आफादा न' न' गामि गामि थांनानै फरायसाफोरखौ दिथा होनाय आरो लोगो हमहैनाय हाबाफारिया सोलिगासिनो दं। दुलाराय फरायसा आफादनि थांखियानो जाबाय बर' हारिखौ जौगाहोनाय, सोलोंथाइ होनानै बुहुमनि मादावनो मोनसे गेरेमसा हारि दानाय। बर' हारिनि माहारियारि आफाद आरो बर' हारिनि सिनस्रि दुलाराय बर' फरायसा आफादा हर सान बर' हारिनि जेंना खैफोद खैदां सोलोंथाइ बायदि बायदि बिथिङाव गामियारिनिफ्राय लानानै दख'रासिम आरो दख'रानिफ्राय लानानै जिल्लासिम आरो जिल्लानिफ्राय लानानै मिरुसिम बर' हारिनि गेजेराव फरायसाफोरखौ इयुन जोलै दानो, गुन गोनां सोलोंथाइ लाहोनो बड'फानि सान्थौखौ बिखायाव लानानै रायजोआवनो दुलाराय बर' फरायसा आफादा गामि गामि न'खर न'खर थांनानै फरायसाफोरखौ खौरां लाहैनाय आरो फरायसाफोरखौ गुन गोनां सोलोंथाइ लाहोनायनि थांखि आरो मथ'जों हाबाफारि लागासिनो दं। बिटिआर आरो बिटिआरनि बायजोआव एबा सारा आसाम नाङैनो दुलाराय बर' फरायसा आफादा गामि गामि न'खर न'खर थांनानै फरायसाफोरखौ फरायनाय समाव खौरां लाहैनाया मोनफ्रोमबो दख'रा, मोनफ्रोमबो जिल्ला जिल्ला सोलिगासिनो दं। मानोना दुलाराय बर' फरायसा आफादा बर' हारिनि गेजेराव साफ्रोमबो बर' हारिनि फरायसाफोरखौ गुन गोनां सोलोंथाइ लाहोनाय खामानि आरो थांखि लाबोगासिनो दं। बेनिखायनो दुलाराय बर' फरायसा आफादनि सोद्रोमाफ्रा न' न' थांनानै फरायसाफ्रा मारै फरायदों, मा खालामदों, मा थांखि लादों, बेफोरखौ सावरायनायजों लोगोसे न'खरनि बिमा बिफाजों मोजाङै सावरायलायनानै गुन गोनां सोलोंथाइ लानायनि बोसोन होगासिनो दं। गेवलांसारनाया माजों जायो? आइफोर आफाफोर, आइफोर आफाफोर।